खुलुमबाय बयनिसिमबो अननाय जासिनाय थाबाय दिनै बामोनगाव दत्तपुर बिसिडिसि आन्डाराव गासै एक्स एनडिबिफोरा ज' जादों बेनि ज' जानायनि उद्देश्यआनो जाहैबाय कोअर्डिनेट कमिटि फर बिटिआर इमप्लिमेन्टेसन अफ एक्स एनडिबि जोंहा सेन्ट्रेल हिसाबै जोंहा दंखायो दा डिस्ट्रिक्ट लेभेलाव गोख्रोङै माखासे खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय दिनै बेखौ दाफुंनो जुथुमनाय जादों आरो बेबायदि दाब दाब जायगानिफ्राय चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै गोबां जोंनि एक्स एनडिबि सोद्रोमाफ्रा नुजाफैदों उद्देश्यआ जाहैबाय जोंनि बे डिस्ट्रिक्टआव आरो बे डिस्ट्रिक्टनिल' नङा गासै जोंनि बे एनडिबिनि जेनाखि रिहेबिलिटेसन आरो केस आरो गावजों गाव माखासे जौगानायनि खामानिखौ नोजोर बोनो थाखाय दिनै डिस्ट्रिक्टआव मोनसे कमिटि कोअर्डिनेट कमिटि फर बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन अफ एक्स एनडिबि चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै 19 जनिया मोनसे मेम्बार्सफोरा दिनैहाय कमिटि दानानै लानो हाबाय बियो जोबोद गोजोनथाव खौरां दा बिनि दारैनो जों माखासे खामानिफोरखौ जों आवगायलांगोन होननानै बा आवगायलांनो हागोन होननानै जों आसा आरो मिजिंथिदों बे डिस्ट्रिक्ट कमिटिया जोबोर मोजां मोनसे कमिटि जागोन होननानै आं आसा खालामो आरो जोंनि जेनाखि खामानि बेखौ जों मावलांनो हागोन होनना जों मिजिंथिदों माखासे रिहेबिलिटेसननि खामानिया आवगायाव जोंहा मोनब्रै आफाद हिसाबै माखासेया आवगायावनो होखानाय थाबाय माखासे उनाव होनाय थाबाय माखासे लास्टआव होनाय थाबाय थ' जेखि जाया मानो माखासे कभिड-19नि जाउनाव माखासे खामानिया आवगायनो हायाखै जों बेखौ नुदों नाथाय बे जेब्लानाखि कभिड-19नि माखासे नर्म्सफोरा बा माखासे एसे खमायलांबाय थादों बेनि उनाव जों दाखालि दिल्लीयावबो थांनानै जों मोनसे प्रेसार हैनाय जादों खुब सम्भब जों आसा खालामदों आवगायाव जेनाखि कभिड-19नि थाखाय एसे डिले जादोंमोन नै एबाराव बहुद स्पिड जागोन होननानै बिथांमोना बुंहरदों आरो जों आसा खालामदों गासै जेसेबां एनडिबि एक्स सोद्रोमाफोरा गासै बे रिहेबिलिटेसनखौ मोनगोन आरो बे गासै अनसुंथाइखौ मोनथारगोन होननानै जों आसा आरो मिजिं थिनानै जों फैनो हादों आरो मोजां मोनसे पजिटिभ रेसपन्स जोंनो हरनाय जादों बेखौ टटेलि आं बुंजोबनाय नंलिया जिखुनु जा जों माखासे रिभिउ पइन्ट्स जों 12था मेम'रेन्डाम हिसाबै जों फोसावनाय जादों मानोना एकर्डआ मोनसे पार्टिजोंल' जायाखै बेहाय गोबां समस्या दङ एनडिबिनि समस्यायानो गासै बर'नि जाथिनि समस्या थ' बेहाय हिसाबै मोनसे आफादखौ गालांनानै मोनसे बा एबसु एंगेलजों थांनानै खामानिखौ मावफुंनो नागिरदोंब्ला बेयो जाफुंसारनायखौ जों नुवाखै मानोना माखासे खावसेनि बारा जोंनि बर'नि बिखायाव ग्रिभेन्सेस थागोन दुखु दाहा थागोन आरो बेबायदि दुखु दाहाखौ जुदि एक्सप्रेस खालामलायनो बा मावफुंलायनो स्कप चान्स मोनाब्ला हयथ' बेवहाय रायजो राजाया बिराद दुखु मोनगोन आरो बे कमिसननि सायावहाय रावबो सापर्ट खालामनाय नङा जों बेखौ नुदों बे जों बेखौहाय हाइनास आरो नन हाइनासखौ जोङो डिमान्ड खालामदों नंगौ बेखौहाय जों रिभिउ खालामनांगौ होननानै जोंनि मेम'रेन्डामाव इनक्लुड खालामनानै हरदों खोथाया जाहैबाय जों आवगायाव जेब्लानाखि जों सावरायदोंमोन बे सावरायनायावनो जेनेरेल एमनेस्टिखौ जोंनो होनांगौ होननानै जों दाबि खालामदों खारन हाइनास नन हाइनास होननाय माने बेवहाय मोनसे आलादा रोखोमै बिजिरनायखौ जों नुदों आरो गोबाव जों सावरायबाय इन्टेलेक्सुयेलफोरजोंबो सावरायबाय आरो जोङो माखासे उकिलफोरजोंबो जोङो सावरायबाय थ' बेखौ जोङो मोनसे रिभिउ खालामनो हायो नामा होननानै जों बेखौहाय हरदेनाय जाबाय आरो बेखौहाय गोबां मानसिफ्रा गोबां बुंनो हागौ जे रिभिउ खालामनाय माने मा थ' जों बेखौहाय एस ए डेम'क्रेटिक हिसाबै बा माबा मोनसे हिसाबै जोंहा बयहाबो मोन्थाय दङ बेखौहाय बुंनो दा बेनि थाखायनो जों बे हाइनास नन हाइनासआ थानो मोना बेवहाय जोङो जेनेरेल एमनेस्टि बयबो जानांगौ मोनांगौ होननानै जोङो बेयाव पइन्ट्सआव होफानाय जादों बेखौ टटेलि आं बुंजोबनाय नंलिया जिखुनु जा जों माखासे रिभिउ पइन्ट्स जों 12था मोनसे पइन्ट्स होनाय जादों बे पइन्ट्सखौ लानानै जों दिल्लीयाव 30 मिनिटनि सम लानानै जों सावरायनाय जादों बेवहाय चन्द्रचूड़ गार्ग बे दंमोन आरो जोंनि स्पेसियेल डाइरेक्टर एके मिश्रा बिथांमोनानो दंमोन दा बिथांमोनजों 30 मिनिट रायलायनायाव जों बहुद माखासे पइन्ट्सफोरखौ जों पजिटिभ मोनदों जेरै इलेक्सना थाबैनो जानांगौ जों बेखौ मोनसे प्रेसाराइज बायदि हिसाबै जों लिरनानै मेम'रेन्डामाव होफानाय जादों थारैनो दाखालि केबिनेट डिसिसनाव जयै सावरायनानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो इलेक्सना जासिगोन होननानै फोसावनाय जादों
आरो बेबायदि रिहेबिलिटेसन खामानियावबो एकदम गोख्रैनो मावगोन होननानै बुंनाय जादों आरो जेसेबां जोंनि एनडिबिनि केडार्सफोरनि लिस्ट होनाय बेखौ बिथांमोना गासैबो अनसुंथाइखौ मोनगोन होननानै आसा हरनाय जादों। बे जेनोखि कमिसन दानाय बे कमिसन दानायाव जों सोंनाय जादोंमोन रायलायनायबो जादोंमोन जे बे कमिसनखौ बबे ग्राउन्डनिफ्राय दानाय जादों जिहेतु एनडिबिनि स्टेक हल्डारफोरा सासेबो गैया। दा बे सोंनायाव बिथांमोना मोजांखौनो फिनदों बे जाहैबाय आसाम स्टेट गभर्नमेन्टनि मोनसे कमिसन दानाय जादों। जिखुनु जा जों बेखौ आं जयै सावरायनानै माखासे जों डिसिसनखौहाय उनावहाय लानाय जागोन बिदि बुंदों। थ' जों बुंदों जेरावहाय आसामनिफ्राय दङ बा बेवहाय एबसुनिफ्राय थाबाय आरो फारसेथिं ओरैहाय जोंनि बिटिसि एडमिनिस्ट्रेटिभनिफ्राय थाबाय आरो फारसेथिं स्टेक हल्डार आदार्स थाबाय ओमफ्राय जों बै स्टेक हल्डार हिसाबै जों मोनथारनांगौमोन। नाथाय उइदाउट आवार कनसाल्ट एन्ड नटिफिकेसन जोंखौ जेबो मिथिहोआलासे सुरुरै खामानिखौ मावनायखौ जों नुदों। बे साना जोबोद रंजाथाव सान। जोङो सेन्ट्रेल कमिटि कअर्डिनेसन कमिटि जेरैबायदि बावैसो समनि सिगां दाजादों सेन्ट्रेल कमिटि हिसाबै दा बिथां सारमोननि बिथोन बायदियै दिनैनि बे सानाव जोङो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनसे कअर्डिनेसन कमिटिखौ दानाय जाबाय। बेवहाय चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जेसेबां जोंनि एक्स एनडिबिफोर दं बेयाव गासैबो इनक्लुड जाजोबगोन आरो जोंनि बे कमिटिया गोख्रोङैनो जोंनि आफादनि मावनो गोनां बिबानफोरखौ मोजाङै मावलांगोन। खामानिया जोंहा गोबां खामानि मावलांनांगौ दङ। जुदिअ एनडिबिआ दिनै डिसबेन्ड जाबायब्लाबो एकर्ड जाखांनायनि उनाव जोङो जोंनि जि मोन्थायफोर दं जेरै एक्स ग्रेसिया रिहेबिलिटेसन प्रग्राम बैफोर जेसेबां प्रग्रामफोर एक्स एनडिबिनि थाखाय पार्टिकुलारलि डिजाइन खालामनाय जादों दाख्लैनि एकर्डआव दा बे सुबिदाफोरखौ मोनागौमानि जोंहा गोबां खामानि मावलांनो गोनां दङ। बेनिखायनो बेफोर खामानिफोरखौ मावलांनो थाखाय दिनै जोंनि सारमोननि सेन्ट्रेल कमिटिनि बिथोन बायदियै दिनै जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआव कमिटिखौ दानाय जाबाय आरो बेफोर खामानिखौ जोङो मावलांगोन जेब्लासिमाव जोंनि एक्स एनडिबिफ्रा जायफोरा गाव गावनि जिउखौ बावसोमनानै गाव गावनि समफोरखौ बेसेन गोसा समफोरखौ बावसोमनानैब्लाबो हारिनि थाखाय मोनसे समाव नांबोदोंमोन जुजिबोदोंमोन। स' बैफोर साफ्रोमबो जोंनि एक्स एनडिबि दावहारु लोगोफोरा जि मोननांगौ मोन्थाय दङ बेफोरखौ मोनफुङागौमानि जोङो बे खामानिखौ मावलांबाय थागोन गोख्रोङै मावलांबाय थागोन जाहाथे बयबो एक्स एनडिबिनि सोद्रोमाफ्रा गेदेर उन्दै साफ्रोमबो मोननो गोनां रिहेबिलिटेसन जि प्रग्राम दङ बेफोरखौ मोननो हायो। दिनै दाजानाय बे डिस्ट्रिक्ट कमिटि कअर्डिनेसन कमिटि बेवहाय गासै 19 जन सोद्रोमाफोर दङ इनक्लुडिं एग्जिकिउटिभ मेम्बार्स। ओमफ्राय जायफोरा गाहाय बिबान हिसाबै रुजुनानै लाबाय आरो बिबान हिसाबै चार्ज गथाय जाबाय आं बिथांमोननि मुंफोरखौ फारियै आं बुंलांनोसै। दा प्रेसिडेन्ट हिसाबै जोंनियाव दङ चिरां डिस्ट्रिक्ट कअर्डिनेसन कमिटियाव बि सुग्रेब सार बिथांखौ जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै गायसननानै लानाय जाबाय आरो बिथांनो बे कमिटिखौ सालायलांनो थाखाय चार्जबो होनाय जाबाय। आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै एन मोन्थाय मार्टिन नार्जारि आंखौनो बुंनाय जादों। दा दिनै जोंनि एक्स एनडिबिफ्रा दिनै आंनोबो मोनसे बे बिबानखौ होनाय जाबाय। आंबो बे बिबानखौ मोननायजों लोगोसे दिनै गोख्रोङैनो मावलांगोन होननानै आं थांखि लादों। आरो बेजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा दङ बेवहाय अन्थाव जायखौ अन्थाव होननानै बुङो। बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै दिनैनि बे कमिटियाव सायख'जाबाय आरो बिथाङाबो मावलांगोन। आरो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो सानै दैदेनगिरिफोरखौ जों सायख'नाय जादों आरो बिथांमोननो दायथ' होनाय जादों। आरो सासे दंबावो भाइस प्रेसिडेन्टआव जायनि नामखौ जों दिनै एम बाथा होननानै मिन्थियो। बिथांखौबो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जोंनि कमिटियाव गायसननाय जाबाय आरो बिबानखौ होनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मिस्टार जि फिनलां बिथांखौ एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै गायसननाय जाबाय। बिथाङा नै आंनि सेराव गसंनानै दङ। बिथाङाबो बिबान होजानाय हिसाबै बिथाङाबो बे खामानिफोरखौ हाबाफारिफोरखौ मावलांनो थाखाय गोख्रोङै थांखि लानाय जाबाय। स' आरोबाव दंबावो जोंहा पाब्लिसिटि सेक्रेटारि हिसाबै जोङो बिबार बिथांखौ जोङो सायख'नाय जाबाय। आरो एसिस्टेन्ट पाब्लिसिटि सेक्रेटारि हिसाबै जोंहा आरोबाव साथाम दंबावो। बिथांमोननि मुङा जाहैबाय फारियै सिगाङाव सि जोथोन
सि जोथोन बिथाङा जोंजों गैया नामा बेवहाय सारियाव बिथांनोबो जोङो बे बिबानखौ होनाय जाबाय आरो लोगोसे नैथियाव दङ एसिस्टेन्ट पाब्लिसिटि सेक्रेटारियावनो एन जुजाइ बिथांनोबो एसिस्टेन्ट पाब्लिसिटि सेक्रेटारिनि बिबानखौ होनाय जाबाय आरो थामथियाव दङ जाहैबाय जोंहा एसिस्टेन्ट पाब्लिसिटि सेक्रेटारि हिसाबैनो कर्णव बसुमतारी बिथांनोबो जोङो बे बिबानखौ होनाय जाबाय आरो फिनान्स सेक्रेटारि हिसाबै जोङो जोंनिनो सासे दैदेनगिरिखौ सायख'नानै लानाय जादों बिथांनि मुङानो जाहैबाय बि सुखाव स' बिथांनोबो बे दायथ'खौ होनाय जाबाय आरो बिथाङा बे दायथ'खौ मोजाङै मावलांगोन होननानै जों आसा मिजिंथिदों आरो गाहाय बिबानाथ' बेयावनो जोब्बाय आरो बिनि उनाव जोङो 9 जन सा 9 जोङो एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै जोङो सायख'नानै लानाय जादों जायखौ जोङो काउन्सिल बडि हिसाबै जोङो मोनथियो आरो गासैबो डिसिसनखौ बे इनक्लुडिं एग्जिकिउटिभ बर्ड मेम्बार्स एज वेल जायफोरा बिबान मोनदों बिथांमोननि गेजेरावनो सावरायलायनानै टाइम टु टाइम सावरायलायनानै पलिसि डिसिसनफोरखौ लानाय जागोन जायफोरा एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दिनै सायख' जाबाय आं बिथांमोननि मुंखौ फारियै बुंलांनोसै आइ बुसोम नाम्बार 1 सेकेन्डआव एन मासां थामथियाव बाथौ बि बाथौ ब्रैथियाव बि अख्रांसा बाथियाव दङ जाहैबाय एन फोजौलां द'थियाव दङ एन जनसन स्निथियाव दङ सि खामखां दाइनथियाव दङ एन फोलेरसा गुथियाव दङ एम दावहारु बिथांमोन गासै सा 9 एक्स एनडिएफबि नि सोद्रोमाफोरखौ जों दिनै नैबे कअर्डिनेशन कमिटि दानायाव एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै सायख'नानै जों लानाय जाबाय बे कमिटिया थुंगेनाय नङा जोङो कअर्डिनेशन कमिटि हिसाबै जोंहा जोंनि एक्स एनडिएफबि नि जेसेबां मोननांगौ दं बेखौ मोनफुंखांनायनि उनावबो जोङो जेरै दायो मोनसे समाव जोङो हाथियार लानानै नांबोदोंमोन नाथाय दिनै जोङो ससियेल लाइफआव फैबाय जों जा समाजाव थायो जि ओनसोलाव थायो जोंहा गोबां बिबान दङ रायजो राजाफोरखौ लानानै गामिनि ओनसोलनि डेभेलपमेन्टेल एक्टिभिटिसफोरखौ जोङो मावलांनो बेबायदि जोंहा हाबाफारि थागोन बेखौ जोङो उनहालागैबो उननि समफोरावबो जोङो मावलांबाय थागोन आरो कअर्डिनेशन कमिटिया थाबाय थागोन बेवहाय माखासे पलिटिकेल कनस्पिरेसि गैद्राया नङा थानोबो हागौ नाथाय बेखौ आं डाइरेक्टलि दङ होननानै आं दिनै बुंथ'नाय नङा